खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन होनाय माखासे बिजाथिफ्रा गाव गावनि बिजाथिलाइ गथायनायखौ बोखांनानै लाफिनबाय बेनि मादाव क'क्राझार जिल्लायाव सा 15 बिजाथिफ्रा गाव गावनि नमिनेशन होनायखौ बोखांनानै लाफिनबाय क'क्राझार जिल्ला प्रशासननिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 12 बियाबाव गासै सा 15 गाव गावनि नमिनेशन होनायखौ बोखांनानै लाफिनबाय आरो दा सा 100 बिजाथिफ्रा बिसायख'थिखौ गेलेगोन क'क्राझार जिल्लायाव उदालगुरि जिल्लायाव गासै सा 70 बिजाथिफोरा नमिनेशन गथायदोंमोन सा 70 बिजाथिफोरनि मादाव साथामा गाव गावनि नमिनेशन होनायखौ बोखांनानै लाबाय आरो दा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनजि बियाबाव सा 67 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेगोन ओजोंहाय बाक्सा जिल्लायाव गासै मोन 6 बियाबनि मादाव सा 61 बिजाथिफोरा नमिनेशन गथायदोंमोन सा 61 बिजाथिफोरनि मादाव सा 9 बिजाथिफोरा गाव गावनि नमिनेशन होनायखौ बोखांनानै लाफिनबाय आरो दा बाक्सा जिल्लानि मोन 6 बियाबाव सा 52 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेगोन माखासे जिल्लानि रिपर्टखौ दासिमबो मोनथ'नो हानाय जायाखै 60 बोसोरनिबो बांसिन दुथांनि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों सासे उन्दै हिन्जावसाया 6 दाननि गोरबोआव दोनदों उन्दै हिन्जावसाखौ चिरांनि काजलगावआव जादों बे मुगैथाव जाथाया कबिराज अनाथ बर्मननि लुबैनायनि बोलि जानो गोनां जादों उन्दै हिन्जावसाया नखरनिफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला दुथां अनाथ बर्मना उन्दै हिन्जावसाखौ सिगि सग' खालामनानै दोनदोंमोन जायनि थाखाय नखरनि सोद्रोमाफोरनो जेबो मिथिहोआखैमोन उन्दै हिन्जावसाया उननि समावसो नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा हमदांनो हादों उनाव दुथां अनाथ बर्मनखौ हमदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों दुथांनि हेंथा पक्स' आइननि सिङाव दा केस होनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों हिन्जावसा गथ'नि नखरनिया 14 नं चिरां दुवार बियाबाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दोलोखौ मदद होगोन गेदेर खौरां डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दोलोजों सावरायदों बे खोथाखौ फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया जों बयबो मिथिगौ डक्टर सांग्रां ब्रह्मआ प्रमद बर'नि OSD मोन आरो UPPL दोलोनि गोख्रों दैदेनगिरिमोन नाथाय UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोनैलाय UPPL दोलोखौ एंगारनानै रोजा रोजा रायजो राजाखौ लोगोआव लाफानानै बिजाथिलाइ गथायदोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्म नाथाय बेबो नेवसिजादोंमोन बा रिजेक्ट जादोंमोन रिजेक्ट जानायनि उनाव रायजो राजाखौ लानानै डक्टर सांग्रां ब्रह्मआ बबे लामाजों दैदेनलांगोन बेयो मोनसे सोंथि बेरखांदोंमोन दा डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दोलोखौ मदद होगोन होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया आंजों थोंजोङै सावरायाखै नाथाय जोंनि दोलोनिजों डक्टर सांग्रां ब्रह्मआ सावरायदों होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया लोगोसे फोरमायथिबावदोंदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दोलोआव जयनिं जायाखै नाथाय मदद होगोन जुदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दोलोखौ मदद होयोब्ला 14 नं चिरां दुवार BTC बियाबाव खाम्फा बरगयारिखौ आरोबाव गाज्रिसिनै फेजेननो हागोन ओरैनो 5 निफ्राय 6 रोजा फारागथिजों जेनगासिनो दंखायो आरो जुदि सांग्रांआ मदद होयोब्ला 10 निफ्राय 15 रोजा फारागथिजों खाम्फा बरगयारिखौ फेजेननो हागोन होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारिया जोंहाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दोलोखौ मदद होनाय बेलायाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो खुगा बेखेवदों BPF बा गुबुन हान्जायाव बिथाङा थाङोब्लाबो UPPL नि भटआ जेबो गोहोम गोग्लैया होननानै बुंथिबाय लोगोसे बुंथिबावोदि डक्टर सांग्रां ब्रह्म थांनायखौ लानानै दुखु मोनदों बुजायनोबो नाजादोंमोन नाथाय बिथाङा UPPL निफ्राय टिकेट मोनिनि थाखाय इमोसनेल जादों नाथाय BPF दोलोआव थांदोंना थाङाखै बेखौ मिथिया आरो फैफिननायखौ आसा खालामो होननानैबो बुंथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा लोगोसे UPPL राजखान्थि दोलोआ बबे जिल्लायाव बेसेबां मासियाव देरहासार जानो हागोन बेनि सोमोन्दैबो फोरमायथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फोरमायथियो दि UPPL राजखान्थि दोलोआ उदालगुरियाव खमैबो मोन 7 मासियाव देरहागोन तामुलपुराव मोनथामनिफ्राय मोनब्रै बाक्सायाव मोनब्रैनिफ्राय मोनबा चिरां जिल्लायाव मोनब्रैनिफ्राय मोनबा क'क्राझाराव मोन 7 निफ्राय मोन 8 गासै मोन 25 नि बांसिन मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा BJPआ मोन 9 निफ्राय मोन 10 मासियाव देरहागोन आरो BPFआ मोन 7 निफ्राय मोन 8 मासियाव देरहागोन होननानैबो फोरमायथिबाय उरखावग्रा ब्रह्म बिथाङा ओजोंहाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो 14 नं चिरां दुवार BTC बियाबाव देरहानो थाखाय नारा नाथा नाजानायखौ नुनो मोननाय जादों सांग्रां ब्रह्मजों थांफानानै एसे एनै UPPL दोलोनि मावथि आरो मददगिरिफ्रा BPFआव जयनिं जानो थांगासिनो दङ नाथाय बेजों UPPLनिया जेबो खहा जाया होननानै बुंथिबाय खाम्फा बरगयारिया बेनि अनगायैबो दादगिरि देवस्रि सान्तिपुर खुंग्रिं आरो गुबुन गुबुन जायगायाव आं थांनानै गिदिंहैदों बेयाव हाग्रामा महिलारि आरो BPFनि जेबो खामानि गैया होननानै रायजो राजाफ्रा बुंथिदों होननानैबो फोरमायथिबाय खाम्फा बरगयारिया
फिन बिहामजो गोमानायनि खौरां क'क्राझार जिल्ला उल्थापानिनि सानै उन्दै गथ'सानि बिमा बिलिना बसुमतारिया दा खारखोमानानै दङ। बिलिना बसुमतारिया जादब बसुमतारिनि बिसिमोन, नाथाय दा बहाबा खारखोमानानै दङ। सनितपुर जिल्लानि थुरिबारियाव थानाय गाहाय न'आव थांनो होननानै बबेयावबा खारखोमालांबाय बिलिना बसुमतारिया। गावनि लोगोजों बहाबा खारखोमालांदों, नाथाय बबेयाव थांदों बेनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै फोरमायथिहरदों न'खरनिफ्राय। सिगांनि समावबो बिलिना बसुमतारिया खारखांबायमोन, नाथाय रायजो राजाफ्रानो हमनो मोनदोंमोन आरो बुजायनानै न'आव दोनफिननाय जादोंमोन। गेजेराव मोजाङै मोजां संसार जानायबो जाबायमोन, नाथाय दा बिलिना बसुमतारिया आरोबाव बहाबा खारलांबाय होननानै फोरमायथिदों। गावनि उन्दै उन्दै सानै गथ'खौ आलाय सिलाय खालामलांनानै बहाबा खारलांबाय, बेनिखायनो सोरबाफोर बिलिना बसुमतारिखौ बहाबाफोर नुसनबायोबा नङाबा बिलिना बसुमतारिनि सोमोन्दै माबाफोर खौरां मिथियोबा जाहाथे न'खरनि सोद्रोमाफोरनो फोरमायथिहरो, बेनि थाखाय खावलायहरदों न'खरनि सोद्रोमाफ्रा। खौरां हरनो थाखाय 7099286986 बे जानबुं नाम्बाराव फोनांजाबनो हागोन। बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ गोख्रोंसिन खालामदों इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोराबो। दतमा, हरिसिंगा, जमदुवार आरो गुबुन गुबुन बियाबाव इउपिपिएल दोलोनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जादों। थिग बेबायदिनो दतमा बियाबाव प्रमद बर' आरो उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहाबो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारि आरो जोंनि खेला मेला खुंनायाव गोबां फारागथि दं होननानै फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा। जों सोलोंथाइ गियाननि मेला खुंदों, CEM काप फुटबल खुंदों। जोंनि हारि दानाय आरो मुलुगनां थाखोआव दावगालांनायाव बेफोर थोजासे मदद होयो, नाथाय हाग्रामा महिलारिया बेफोरखौ बुजिया होननानै बुंथिबाय प्रमद बर' बिथाङा। इउपिपिएल दोलोआ बांसिन मासियाव देरहानानै हारसिं सोरखार दागोन आरो दतमा बियाबखौ बयनिख्रुइबो जौगासिननाय खालामगोन होननानैबो बुंथिबाय प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ बुंथिबावदि BPFआ गावसोरनि गोरोन्थिनि थाखायनो लासै लासै गोहो आरो मोजां मोननायखौ खोमाबाय आरो बे बिटिसि बिसायख'थिनि उनाव BPF दोलोआ थानाय नङा। हाग्रामा महिलारिया गावनि दोलो आरो रायजो राजाजोंनो जेबो सोमोन्दो लाखियाखै। बे 5 बोसोराव एसेम्ब्लियाव फैयाखै, बेखौ रायजो राजाफ्रा नायबाय थादों। एसेम्ब्लियाव फैयाब्ला मा दैदेनगिरि जागोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारिखौ गासै जिल्लायावनो रिजेक्ट खालामबाय बा नेवसिबाय, गुबैयै क'क्राझाराव नेवसिबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। बिटिसिखौ दैदेननो हानाय प्रमद बर'नाव जग्यता गैया। इउपिपिएलनिया गोजोन फैबाय होननानै बुंबाय थायो, नाथाय बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव 4 NDBफोरखौ गावथारदों होननानै इउपिपिएल आरो प्रमद बर'नि सायाव गोख्रोङै गाग्लोबदों BPF दोलोनिफ्राय। सावरायनो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया खुंजानाय गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै। बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनफ्रोमबो दोलोआनो दा इलेक्सन स्टेरिं कमिटिखौ बेखेवबाय। थिग बेबायदिनो BPF दोलाबो दतमा, रामफलबिलफोराव बेखेवबाय। दतमायाव बेखेवनानै फोरमायथिदों दि दतमानिफ्रायनो सोमावसारनाया जागायजेनदोंमोन। बेनिखायनो बे 5 बोसोर प्रमद बर'नि सालायनायखौ नुबाय, मिथिबाय आरो गासै मेलेमजिबिफोरजोंबो सावरायनानै मिथिबाय। प्रमद बर'नि सालायनाया गनायजायाखै आरो बिथाङा सोरखार दाफिननाया गोब्राब होननानै बुंथिबाय BPF दोलोनिफ्राय। लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'आ जायफोर EMफोरखौ लानानै सोरखार सालायगासिनो, जेरै फेरेंगा आरो राकेश ब्रह्म, बिसोरनि जि लेथ्रा राव बाहायनाय, जुनारजों रुजुनाय आरो आखु बायदिखौ लाइमोनफोरा गनायाखै आरो लाइमोनफोरा लाजिनाय मोनदों। दिनैनि सानाव लाइमोनफोरा सोलोंथाइ गोनां, हारि रैखाथिनि थाखाय साननो हायो। दिनै बिथांमोनहा लाइमोनफोरखौ मा फोरोंनो सानदों होननानैबो BPFनिफ्राय बुंथियो। आरो प्रमद बर'आ बिटिसिखौ दैदेननो जग्यता गैया। बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय प्रमद बर'नि आखायाव होजाया, बेखौ मेलेमजिबिफोरा बुंदों होननानै फोरमायथियो। बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय होननानैबो बिथांमोनहा बुंबाय थायो, नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव साबेसे बर' लाइमोनफोरखौ गावथारखो? NDBखौनो 4 गावथारदों। बेनि मादाव PMAOIनि न' लुनो थाखाय बन बायदि लायनो थांनाय 2 बर'खौनो हान्थु खेराइ होनानै गावथारदों आरो 2आ दंफां बायग्रासोमोन, बिथांमोनखौनो गावथारदों। अब्ला बिटिसिआव जेबो आयेन गैया नामा होननानैबो सोंथि खालामो। मानि थाखाय बिथांमोनखौ जोबथेसालियाव दैथायहरासै होननानैबो इउपिपिएल सोरखारनि सायाव गोख्रोङै खुद्रियो BPF दोलोनिफ्राय। 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव फरायसाफोरखौ गाहाय फोरोंगिरिया गाज्रि बुनाय जाथाया सोरदाङाव फैदों आरो फोरोंगिरियानो फरायसाफोरखौ फोरोंगिरि सानाव बेबायदि गाज्रि बुनाय जाथायखौ लानानै फरायसाफोरनि गार्जेनफोरजों लोगोसे NGO आरो आक्रासुनि दैदेनगिरिफ्रा गोख्रोङै खुद्रिनायजों लोगोसे गाहाय फोरोंगिरि
क्रुसेप गयारिनि हेंथा राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। चिरांनि खासिकत्रा उर्वशी ब्रह्म गोसोखां फरायसालियाव बे जाथाया जादों। थांनाय 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानावनो बे जाथाया जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसाफोरा फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि सानखौ फालिनो थाखाय रां कालेक्सन खालामनानै दामग्रा देग्रा बक्स लाबोदोंमोन। नाथाय बेखौ लानानै गावसोरनि गेजेराव अदेबानि फरायसाफोरनि गेजेरावनो दावराव दावसि जादोंमोन। बेनि उनावनो गाहाय फोरोंगिरिया 3-4सो फरायसाफोरखौ हान्थु खेरायहोनानै औवानि गनजों बुदों, जायजों फरायसाफोरा गाज्रि जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फरायसाफोरनि नखरनिफ्रा। बे दायाव जाहाथे गाहाय फोरोंगिरिनि हेंथा गोख्रों आयेननि राहा लायो बेनि थाखायबो दाबि दैखांदों फरायसाफोरनि नखरनिफोरजों लोगोसे NGO आरो आख्रासुनिफ्राय। बिटिसि बिसायख'थिनि सिगां प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखाराव गेदेर जाख्ल'नायनि अजद होदों रायजो राजाफ्रा। रौता बियाबाव PMAY-नि गं 100 न'खौ दासिमबो आबुङै लुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिबाय रायजो राजाफ्रा। फ्राय 100सो न'खौ दासिमबो आबुङै लुफुंनानै होआखै। सोरनोबा थिं होदोंबा खोरखि होआखै, सोरनोबा दरजा होदोंबा थिं होआखै। बेबायदिनो बे 5 बोसोराव दासिमबो PMAY-नि न'खौ लुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिदों। UPPL-नि EM डक्टर नीलद सोरगियारिनि बियाब रौता बियाबाव बेबायदि जादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। न'खौ लुनानै होनो रादाय होनानै मुलाम्फायारिफोरनिफ्राय फिंगारप्रिन्ट लानानै रांखौ दिहुनदोंमोन मेम्बारफोरा होननानै अजद होयो रायजो राजाफ्रा। नाथाय दिनैसिमबो आबुङै लुफुंनानै होआखै। बे 5 बोसोराव न'खौ लुफुंनानै होआखै आरो रांखौबो मोननो हायाखै होननानै फोरमायथियो मुलाम्फायारिफोरा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949999। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।